हेलो एवरीवन दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि दायो टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलां लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों अनजालि। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि पुजा मोसाहारि बिथांजों लोगोसे बिबेक गयारी बिथां। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथां। डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अनजालि मुंनि आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन UN क्रिएशन इउटुब चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो दानिफ्राय एक्साइटेड जाखाबाय। कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोर सोर नोंथांमोना बिथां पुजा मोसाहारि आरो बिबेक गयारी बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो बेखौबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामदो।